दङ आं बेयावनो काहिलि पारा तेन एपिबिएन केमि बान्दोआव थेलेल फिसा देरायावनो काहिलि पारा तेन एपिबिएन केमि बान्दोआव थेलेल फिसा देरायावनो नङा बियो आंनि आंगो गामि नङा बियो अदला खासिबारि नङा बियो आंनि आंगो गामि नङा बियो अदला खासिबारि आंनि गामि आंगोनि गामि गैया आंहा दिनै खाथियाव रावबो गोसोनि दुखु आरो जिउ जारिमिनखौ फोरमायज्लायनो आंहा दिनै खाथियाव रावबो गोसोनि दुखु आरो जिउ जारिमिनखौ फोरमायज्लायनो आंनि जिउनि अनजालियाबो आंनि नोजोरनि आंनि जिउनि सना बिथरफ्राबो आंनि नोजोरनि आन्दोआ गोसोखांबायल' थायो बै समखौ आरो नोंसोरखौबो गोरोन्थि नङामोन आंनि बे खोलोमनि निजोराया 2020 मायथाइनि 27 जानुवारि दङमोन गोबां मिजिं गोरबोआव